खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो अननानै ना होमबा लोगोफोर ओमफ्राय देलायदों माने हाखु दाखु आरोना दसेनो थाङो दसेनो थाङा बिदि आरो ओमफ्राय आङो मा मावदोंमोन लोगोफोर ओमफ्राय दाख्लै बिबारफोर लाबोनायखौ आङो गायहांबायमोन आरोना माखासे गायबायमोन माबायमोन एसे आद्रा आद्रा थाजोब्बाय आरोना बिदिनो थाथ'थोंसै एसे बेरायनानै फैग्रोनोसै आरोना जों लोगोफोर बिमाखौ I love you हा I love you ओमफ्राय आखाइया खोन्थादोलाय बोरै मोनलाय I love you दिनै मोनायाव मा होनदों बियो I love you होनदों आरो आंखौना ओमफ्राय ओरै आखाइजों खालामलायबो आरो अबाव नुनाय नों love you जोंखौ बाबाया लांफैबाय ने ओंखाम जाहैनो दिनै ओंखाम ओंख्रि संनाङा आरोना ओंखाम ओंख्रि संहांबायमोन ओंखाम मोनबायमोन आंना ओमफ्राय टमेट' सामब्राम माबा हरखाबायमोन आरो दसेनो थाङो दसेनो थाङा होनो बोरायनि जाथियाबो ओमफ्राय खाथिनिया होनफैबाय थाबाय आरो मानो संनांगौ बिदिनो ओमफ्राय सङासै आरोना आङो हानानै मानानै सारायाव हरहांबायमोन आरो आदा खासा जाबाय आरो दा मोनायाव संसै ओंखामाथ' मोनबायानो ओमफ्राय जोङो दायो गुरुद्वारायाव थांनो नागिरदों आरो लोगोफोर दिनै मानिमोनलाय मा नाममोनलाय गुरु नानकनि जोनोम सान नङा होमबा ओमफ्राय बेयावनो माबाफ्राव मा होनो फजि एरियायावबो फजि सिङाव बिदिनो गासिबनियाबो थायो नालाय बेखायनो दिनै भान्डारा जाहैलायनोसैलाय आरोना लोगोफोर जानोथ' इसेबां लुबैया ओमफ्राय जों जाहैनोसै आरोना बोराया लांफैबाय जोंखौ ओमफ्राय दसे थाथ'बावदो होनदोंनो आरो एसे फुजा आरि खालामग्रोयोना ओंखाम जाहैनोबा खुसि मोनथारदों बाबा नोङो बिमानि खानाया मोजां खालामनानै होलाय नै मोखांसो फैबाय ओइ गथ' बाबा बिमानि खानाया नै मोखांसो फैबाय बोखारबालाय आइया बिदिसो हरबाय खानाय खान्दायालाय जायब्रें जाखायोना लारि लारि ओंखारबोदों हिन्जावफ्राबो मालाय खाथिनि नैबेफोरनि आरो इयो ने आंखाला गालांबाय जोंखौ गालांबाय र' आंखाला गालांबाय ओमफ्राय लोगोफोर मोनफैनानै जिरायथ'बाय आरोना हौवाफोरखौ माखासे जाहोग्रोदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो गुरुद्वारानि सिदाजों जिरायनानै बिदि जिरायग्रा थायो नालाय बयबो बिदिनो जिरायनानै दं आरोना बैनो आरो गुरुद्वारा सिङाव ओमफ्राय जों हाबफैयासै आरो माखासे जागासिनो नै लोगोफोरा आंना नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय बाबाया बैसोरजोंसो जिरायनानै दं आरो ओइनै जोंनि न' खाथिनिजों गथ'जों माने खाथियाव ओइनै बेनो आरो सैतान माराया ओमफ्राय आरो सिदा जानाय लोंनाया नै जाबाय आरोना लालायासै आङो हाखु दाखु थोनो थोना दावराव दावसि जायगा मोनलायै अबाव मबाइल हमनो मानो बिदिनो खुनुरुखुम बे जानाय प्लेटखौल' देखायनो हाबाय आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय जेरावबो थांनो गेलेनो मोनैखायनो जि फुरथि जायो आरोना जोंनि गथ'आ
ओमफ्राय बोरायाबो जाखांबाय माखांबाय जों जाखांनाय लोगो लोगो जादों बेबो जोंनि सिदा जिरायनानै ओमफ्राय जोङो ओंखारबोफिननो नागिरबाय आरोना बोराया फैदो होनबायमोन आरो ओमफ्राय लोगोफोर बिदिनो जायो आरोना माने मानसिफ्रा बुरजा नालाय हाखु दाखु जायो आरो दसेनो मारैबा हुलुस थुलुस माने बयबो सिगां जिरायनो लुबैग्रोयो बेखायनो नेलायनांबायसो आरोना माने सासेया सिखारनायनि सिगां खिथु उनाव थाहैखायो आरोना मिनिनानै दैजे एबा बोरैबाबो मोनो जाखाङियाव जोंनि जाखांनाय सिगांबो सानै गसंनानै दंमोन जोंहाथ' थाब जाया नालाय गथ' गथाय दौनाय मानाय आरो बाबाया लासै जायो ओमफ्राय मालाय नायगोमोर सिगोमोर जायोना थब थबबो जाया जा एसे जायो आरोना मामियाबो बिदिनो ओमफ्राय ओंखारबोलायबाय आरोना ओमफ्राय ब्लग बानायनोनो मा बानाया जानानैनो थाबाय थादों आरोना आं लोगोफोर ओमफ्राय दिनै एसे फैलायबाय नालाय एसे ओरैनो बानायसाबलायबाय आरो जेबो गैथारा आरोना मिनिथावसो ओमफ्राय उफाय गैया लोगोफोर बानायनोबो लुबैयो जायाफ्रा मानो गोदाव सोराव ओमफ्राय लोगोफोर बिथिंजाय क्वार्टारा एसे मेनला आरोना मन्दिराबो बिथिंनो क्वार्टारा गुरुद्वाराबो बिदिनो खाथि खाथि आरोना ओमफ्राय मोजां मोनो आरोना बिथिं क्वार्टारा जि ब्रे ब्रे नालाय स्रां स्रां आराम मोनो मानसिफोर जेव जेव ज' बायदि मोनो आरोना आङो एसे साबसिन बायदि मोनो जोंनिथिंजायनिख्राय आरो ओमफ्राय लोगोफोर नायदो फाथै जाबनाय बिदि जाबफिनलायबाय आरोना फाथै फानग्राफ्राबो बिराद सैथाना फिसा गिदिर सोसनलायो मोजांखौ बिदिनो गेजेराव सोनानै आरो गेजेराव फिसा फिसा सोसनलायोना बिदि सोसनबाय जोंहाबो ओमफ्राय आं होनबाय आरो हाब माथो दिनै स्कुटिया गोलाव जाथारदों खोमालाय माथो बिदि होननानै ओमफ्राय हेब्ला बोराया होनबाय आरोना गावहा जिरायनोनो मोनाखैनो आरो नै आं जिरायाखैनो जस्लंदोंसो बिदि होनबाय आरोना दिनै थेफाजादाबो बिदि जिरायफानोनो आरो गावहाबो ओमफ्राय आंहाबो बिदि जिरायनांबाय उफाय गैया माने बयखौबो नुबाय नालाय लोगोफोर बयखौबो बिदि गाखोजोबनाय नुबाय नालाय बिदि गाखोथारनो आरो जोंनि न' खाथिनियाबो बिदिनो गाखोलांबाय नालाय आरो मालायफोरखौबो नुबाय आरोलाय माथो नुबाय नालाय खालामथारनांसिगौ बिदि आरो ओमफ्राय दे होमबालाय जायगा थोगोन खोमा होननानै आंहाबो गाखोबाय बिदिबाबो जायगायानो थोआनो मैदेर फिसा बायदि जाबायबा आंहाबो लादामनो मोनफैबाय ओंखारदो थांफिनसै मानो मालाय बिसिना ओरैनो दं माथो साबियालाय साबिया थांसै आयु लाबोबाय बेखौ जोंनि खासि दा आदसा दे लाबोजानायालाय सिरि लाबोनो हायोना फै जोंहा रुमाल लांबोखानायानो रुटियाबो राखावखाव थिखौनो ओंखामालाय मोजांमोन ओमफ्राय ओंखामखौनो होलाङासै खनसेयावनो होबावखानांगौ लाजिनाङा माने मामिनोनो होलांबावासै नुबावासै मेगन बेरला ओमफ्राय खेबसेयाव फैफिनबाय ओंखामा जोब्बाय ओंखाम ओमफ्राय बिनिफ्राय रानफैफिनासै होंगो दोंगो मोनजाखायोनो दसेल'खौनो जिथार खेब्रैफोर जिरायबानो जोबो ने जोबा होनदा आयदै माला फैखो बिस्रा जोंहाखौ गारबोनानै मेंगुलायो ओमफ्राय आंहा खंख्लासो जायोहाय लोगोफोर बेफोरबायदियाव थांबा आरोना मानो होनबा गथ' गथाय दौदो जाहोदो मादो होंगो दोंगो जायोना आरो हाखु दाखु जायो एसेबाबो ओमफ्रायथ' लोगोफोर आंना खामानिया थाबाय आरोना ओरैनो आरो मावफिननांसिगोन थ' बेखिनियावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय बेबायदि सादा सिदा ब्लगखौनो लोगोफोर थेंक इउ स' माच ओमफ्राय आरोलाय माथो न' मोनफैबाय नालाय नै सोरहाबा हासुनो सोरहाबा खिनो जाफैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सासेयाबो गय जानो फैदों बोराया गय जानानै थांफिनसिगोन आरो बेबो डिउटि सुट्टि नङानो आरो